dah kan kan surga. Di dalam nomor gue paham. Salah. Murkhoni फिसा. लाजिन रोङि मालाय हौवा माबा सोरबा हौवानिफ्राय बाइक लुगैबावदों बाजारि नै फागराव गाव मोनामसुङो Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। थ' लोगोफोर फेसबुकनि भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। फेसबुकाव मोननाय जेनेबा नोंसोर एन्टारटेनमेन्ट हिसाबै सानो ना रस्टिं सानो सानदों आरोना जिखुनु जाया एन्टारटेनमेन्ट हिसाबै बानायनोसै कमेडि हिसाबै नायनानै एसे गोजोननाय लादो जेनेबा माबा बै सानै सिख्लाया बे जोंफोरबायदि बाइक गैयि स्कुटि गैयिफोरखौ हिनजावफोरखौनो मोनहैनाय नंलालै बियो गार्लफ्रेन्डखौ मोननाय नंला माथो जोंमोनहाथ' बाइक गैया बिदि फोरोंनाङाब्रा नङाबा माथो जों सिंगेलैनो थैलांगोन माथो जायालै सिख्लाफोरजों थ' लोगोफोर भिडिअखौ नायग्रोनोसै जयैनो बाइक गैयै स्कुटि गैयै हौवाफोरखौ जिबनावबो दारागा नङाबा जों बायदि बेसेबांबा गोजान थाबायनांगोन नुवाखै साला बिमा बिफाजों साइकेल गंसे बायना होजायाखै बियो आरो थाबायनांदोंसो मावदों बियो बयफ्रेन्डना बाइक गैयि स्कुटि गैयिखाय बयफ्रेन्ड सासे गैजाया बेना साला आरो बाइक गोनां स्कुटि गोनां बयफ्रेन्ड नागिरदों नै बिदि जायोनालै मालाय लोगोफ्रा जरा जरा थांजोब्बाय हौवाफोरजों जोंहा गैया थाबायलांबाय सानैजों लोगोजोंलाय बहा पात्ता मोनो नोंलाय आगै नोंसोरखौ होनखायो गथ'फोर बाइक गैयै स्कुटि गैयै हौवाखौ जिबनावबो दालाखा फस्थायनांगोन गथ'फोर जोंबाय थाबायनांगौ बेसेबां खस्थ' फस्थायनांगोन उन्दैफोर दालाखा होनखायो नोंसोरखौ बिनानावफोरखौसो साला मुर्खनि फिसा आगै बिदि बुंनाब्रा दै जोंहा बाइकआनो गैया स्कुटियानो गैया जों बोरै गार्लफ्रेन्ड मोनगोन होनबालाय देलाय नों बिदि बुंबा आं नागिरनो हागोन ना नोङो दा बाइक गोनां माबा बयफ्रेन्ड बिदि बुंनाब्रा थ' लोगोफोर बिनानावनि बुंनाया बेनोमोन आरोना जेनेबा फेसबुकाव बेबायदि भिडिअ बानायनानै हेगारबाय बेथ' जावजायाबा गखाया सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बिदिनो फेसबुकाव सासे जावलायबाय आरोना बेखौ नायदो जावनायखौ आं देखायगासिनो साला निजा न'आव साइकेल फिसा गैजा रोङा खोमा थाबायनांबाय बैथालिया बाजारिया लाजिन रोङि मालाय हौवा माबा सोरबा हौवानिफ्राय बाइक लुगैबावदों बाजारि नै फागराव गाव मोनामसुङो बैथाले गायनखौ नायबाव नामा हा बाजारे मोनामसुना हा बैथाले नों बाजारे नों बैथाले नों मानदावले बाजारे बैथाले गुन्जिले जा दाउज्रोम मानदावले बाय मानसिया लेक्सार होदों दासो मोनदों हा साला बेबायदि फेसबुक आसखा बुंलाबायो दा नोङो दासो मोनदों दा सेंग्राफोरजों जावजानानै माबायदि मोनदों नोंलाय बिदिनो आसखा भिडिअ बानायलाबायनाङा मिथिबाय बेबायदि जावजायो साला जावजानानै बिदिखि बुङो नालाय बिदिखि बुंबा डाइरेक्ट जावग्रा ओंखारखायो मिथिबाय सेंग्रायानो जा सिख्लायानो जा जावग्रा ओंखारखायो साला थै लासिंसिंनो आरो नोंनो बाइक गोनां माबा नांगौमोन दा बयफ्रेन्ड नांगौमोन दा आं देखायगासिनो नाय बायलायलायबाय आं राव हिनजावबो सिथोब गोसोआ मा बिदिखौ खेथिंखौ नांबावो आंलाय फानसै आं सोरबा बायोबा एसे दाम खमनि फानसैलै हिनजावफ्रा आंखौ मानो लाया जागोन खेथिं बायबाय आं मा बिगुर हिनजावफ्रा आंखौ मानो लाया नांला आंनो खेथिं आंनो नांला हिनजावबो नांला खेथिंबो नांला You serious? खेथिंखौ फानसै आं सोरबा बायोबा
बेनोसै आंनो नांलालै आगै सनामोन खेबसेम नांला आं खालि गाख्लायनोल'सै आंना गाख्लायनाय गाख्लोनाय बेल'सै बिराद दुखु जाबायलै aku berabundung bisa kirim baile babu जोंना फंबाया सिख्लाफोरनि थाखाय KTM बाइक बायलायबावबाय 2 लाख 3 लाखनि नाथाय सिख्लाफोरा बहा थांजोबखो हा बै सिख्लाफोरा बाइक गोनां बयफ्रेन्ड नागिरोना बिसोर सिख्लाफोरा बहा थांजोबखो हा साला इसां अन्थाव बाथाव थै बाइक बायलायलायबाय सिख्लाफोरनि थाखाय नाथाय सासे मोनाखैनो थ' नों बाइकखौ फाननाङा फंबाय आं नोंनो बे सिख्लानि नाम्बारखौ नागिरनानै हरगोन आरोना नों सानैजों रायलायबानो जाबाय मोजांनो एसे नोंनोबो सिख्ला नांखागौ बेनोबो माबा नांखागौ बाइक गोनां बयफ्रेन्ड नांखागौ नोंसोर सानैजों मिलायलायदो आरोना जेनेबा दे नाम्बारखौ दा हरगासिनो आङो नों लाबानो जाबाय वाट्सएपआव दे फंबाय सिथामनालै दुखु मोननाङा जाम्बा दुखु दाजा थ' लोगोफोर आंना भिडिअ'आ बेनोल'सै ओरैनो एन्टारटेनमेन्ट हिसाबैल'सो बानायदों आरोना इन्टारेस्ट जादों जायाखै मिथिला बारा जायाखै बायदि मोनदां नेक्स्ट टाइम मोजां बानायनोसै नाथाय दुखु मोनना आरोना जाय बुंजादों बेबायदि ओरैनो एन्टारटेनमेन्ट हिसाबैल'सो बानायदों नालाय ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामदो नोंसोरो माथो खालामस्रायाब्रा नायनाल' थांसिगोन चेनेलखौ साबसक्राइब खालामा साबसक्राइब खालामदोब्रा एसे चेनेला बुहुत फिसाथार एसे फेदेरदो थाबैनो 1K खालामहोदो 1K जाहांनो जाथारसिगोन बारा गोबाव गैला नोंसोर थाब खालामबानो शेयार खालामना होबानो साबसक्राइब खालामना होबानो जासिगोन थाब खालामना होदो आरोना दे लोगोफोर बाय